लिवार गबायलै नै लोगोफोर स्किमाव सोरबा लिवार गजाबाय दं नामा आं सौजाबाय नै जानोसै नामा लाखौलाय असगारखौ Hey friends, what's up? Welcome back to my YouTube channel and this is your channel BODOLAND. लोगोफोर आं दिनैबो स्किमावनो दङ मोनसे प्लान बानायदोंमोन दा नङा मैयाहाय प्लाना ओरैबायदि फ्लप जागासिनो दं आरोना आंनि प्लाना हारसिङैहाय आं मा होनो मासिम थांनायनिमोन आरो नाथुला पास थांखांखाबाय थेवबो थांबावनायनिमोन ओमफ्राय मैया माने साडेनलि मोनसे प्लान गोदान बानायबाय बेवहाय माखासे सेंग्राफोर दङ महाराष्ट्रनि बिसोरजों लोगो मोनलायनानै एसे रायलायदोंमोन आरो नाथुला पासआवहायनो ज' थांनोसै होननानै बिसोरनि भेहिकेलजोंहाय ओमफ्राय बिसोरनि भेहिकेला माने बिसोरथ' मा होनो कम्पानि मावग्रा नालाय भेहिकेला कम्पानिनि नामावसो आरो दा बेखौहाय इन्ट्रि होआ बिसोरो बेवहाय प्राइभेट माने गावनि जानांगौ आरो गारिया बिदि कम्पानिफोरनि नामावब्ला मोना आरो ओमफ्राय बे प्रब्लेमा बे जाबाय ओरैबायदि मोजां प्लान बानायखाबाय माने ड्रन शट लागोन मागोन होननानै एकदम रेडि मैया रायलायनायफ्रा ओरैबायदि आरो आं बिराद एक्साइटेड जाबाय खम मोजां जागोन बे ना ड्रन शट लालायनायनि बिराद मोजां मोन्दोंमोन गोसोआवहाय ओमफ्राय दानो थांबाय पास बानायनो थाङियावहाय खोनाबाय बिदि गैया मोना केन्सेल जालायबाय आरो प्लानआ ओमफ्राय दा मा खालामगोन दिनैहाय बहुत थाबावनायनिमोन सानसे थाबावबायानो जाहैबाय दा ओमफ्राय आं दा सासे ब्रादार शिराबो फ्रम गेंटक बे सासे राइडार होयो बेजोंहाय आं लोगो हमनो थांगोन दायो ओमफ्राय बेजों एसे साइटसिं खालामलाबायगोनसै आरोखि बेरायलाबायसिगोन गेंटकआवनो लकेलावहायनो साइडआवहाय दा लोगोफोर गेंटकनि माखासे भिउसफोरखौ आं देखायगोन ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नाय ला नोंथांमोना निस्सय इन्जय खालामगोन ओमफ्राय नुलांबाय थागोन आरो स' बिदिब्ला लोगोफोर देरि खालामला आं ओंखारनोसै रुमनिफ्रायहाय ओमफ्रायहाय आं डाइरेक्ट थांगोन गेंटकआवहाय ओमफ्राय बे शिराबो ब्रादारखौ आं लोगो हमनानैहाय विल बि रमिं लोगोफोर ओरैहाय प्लानाथ' फ्लप जाजोब्बाय केन्सेल जाजोब्बाय बुंखाबाय आं दहायहायनो दा आं सासे ब्रादार फ्रम DMC ब्रादार शिराबो हेल' जों बेजों थांगासिनो दङ दा बेरायनोहाय we are going to West Sikkim ना no this thing is Sikkim only towards Tashi point okay Tashi point दाखालि थांदोंमोन आं Tashi point जों नैबेजों थांगासिनो दङ जों दा बेरायनोहाय लामा बेनो आंखौहाय रुमनिफ्राय लाना फैबाय बियो ओमफ्राय स' ओरैनो साइटफोरखौ नायलांनो होननानै जों फैदों आरो दा नोंथांमोना नुलांबाय थागोन थासि भिउ पइन्टआ बेनोमोन लोगोफोर दाखालि जों सिक्किम गलजोंहाय बेरायदोंमोन ओमफ्राय दा ब्रादार थांफेरनो फैना दङ नै बे लामायावनो नै सिक्किम गर्ल बाइक सालायनाया सिक्किम गर्ल को यहाँ पे बाइक सिखाता मैं उस दिन इधर हाँ इस रास्ते में दाखालि बैजों गाखोदों दिनै बिथिं गाखोदों थांनो र' माबायदि सिख्लाफोरसो नुलायबायलै सिख्लाफोर नुला आरो गोसोआव बोरैबा जायो आङो बिसोर सिख्लाफोर नायनो मोजां मोनदों नालाय सिख्लाफोर क्रसिं जाबाय बे थासि भिउ पइन्टनिफ्राय फुरा गेंटकनि भिउसखौ नुहुरजोबोमोन आरोना दिनैबो अखा हालोगो मोनबाय नै दाखालिबो अखा हाबाय बिदिला नुहुरजोबा गाखोबाय थानो थासि भिउ पइन्टआ खेबसे होबाय लोगोफोर दाखालिहायबो बेयावनो फैदोंमोन ओमफ्राय माने फुरा बे माबाखौहाय कान्चनजंगा माबाखौ नुहुरनो आरो बेनिफ्रायहाय वेदारा क्लियारबा दाथ' फगिनानै नुहुरनो आरो जेबो मिथिं नुहुरनो एसे दा एसे क्लियार जागासिनो दं जोमै हमजोबनाय मोजां नुहुरनो बोथोरा ओरैबायदि जाबाय लोगोफोर खोमसिल' नुजोब्बाय दाबो मोनाखै बिराद माबा दङ साना हाबनोहाय गोबाव नांगौ ओमफ्राय थासिनि क्या बोला था Tashi point से ये नाथुला का हाईवे अच्छा बे नाथुला पासजों थाङोना सांगुलेक होननाय नैबे लामाजों थाङो आरो बे थासि भिउ पइन्टआ बेहाय थालांबाय ओमफ्राय नैबे लामाथिंहाय राइटजोंहाय थांनो लामाया बेनिफ्राय देखायनो हागासिनो दं नोंसिनो
पॉइंट व्यूज को नायना ला अच्छा देख रहा है ऐसे तो है ना हाँ और थोड़ा फुल गया है जो मैया इसे क्लियर जाबाय नालाय मोजां नुनो बेफोरखौ वो हेलीपैड है ना हाँ हेलीपैड एमजी मार्ट किधर पड़ेगा उसके ये उसके पीछे हाँ फैनो लुबैयोदा बिदियावहा वो रूमटेक मोनेस्ट्री था ना रूमटेक हाँ मोनेस्ट्री हाँ रूमटेक यस अभी जो वो रूमटेक मोनेस्ट्री उधर सीधा उधर है ना वो क्लाउड घर भी दिख रहा है वो मोनेस्ट्री है वो वाला उधर का लास्ट पहाड़ में हाँ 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 उसमें आइगा लिवार गबायलै नै लोगोफोर सिक्किमाव सोरबा लिवार गदों नङा आं सौदों नै जानिस नामा लोगोलाय अस गारगोला आलाय मा सिप मोननो सानदों दहाय बे गांसो थावबैनो उधर ग्रास में हम वो देखा था ना बीच देखा था लकी मान रहा सिक्किम का लीच असम का खून पीने को मिल रहा था लोगों ने वो भाई कोई खतना चाहिए था ये मेरे को अपना जगह कोई खतना चाहिए सिप मोननो के दाङाव मेन लिमिनबाय आज तो विदेशी माल सोच रहा लाखि बियो एकदम दफानि मा होनो आसाम बड'लेण्डनि मानसिनि थै मोनलों थांबायमोन मोननोथ' माने गब्लङावसो एसे सिपिमोननो थांदों आं एकदम फुरानासिन स्कुल ना बे राजानि समनिफ्रायनो दङ बे स्कुला one of the oldest school in Sikkim. They are playing football. No one knows what it is. Chinese movie में ऐसा कर देखो ना ऐसा ही लग रहा है जिंदा लोगोफोरनि मोनसे मोनेस्ट्रियाव फैदों सिक्किमनि बेबो मोनसे बिराद फुराना मोनेस्ट्रि ना सफैबाय लोगोफोरनि दा मोनेस्ट्रियावहाय एकदम बिराद फुराना बे मा होनो इनसि गनफा होनना बुङो ना बे मोनेस्ट्रिनि नामखौहाय नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ बेयो जाहैबाय मोनसे जापानिज स्टाइल मोनेस्ट्रि में पहले ऐसा था या अभी ये बना है? नहीं पहले से ऐसा ही था जस्ट कलरिंग वगैरह लेकिन ये वाला न्यू कंस्ट्रक्टेड है अच्छा आपको एक बात पूछेगा मैं भैया एक बात पूछेगा आपको ये लोग जो मॉन्क है ये लोग यहीं पे रहते हैं हाँ यहीं पर रहता है घर पे नहीं रहते घर पे नहीं रहते कभी जाता है घर ऐसा नहीं है कि घर पूरा ही छोड़ ऐसा तो नहीं अच्छा घर पे भी जाता है लेकिन ज़्यादातर इधर मोनेस्ट्री पे वो करता है और जो ये 3 मंग बैठा था ना वो पूरा एकदम हम लोग के लोकल में छम्पू बोलते हैं अच्छा वो लोग मेडिटेट ऐसा वो क्या बोलते हैं उसे मेडिटेशन पे गया था 3 साल 3 महीने 3 हफ्ते 3 दिन पूरा 3 साल 3 महीने हाँ 3 दिन हाँ 3 हफ्ते 3 दिन जो लोकल में हम लोग लोसुम दोसुम बोलते हैं वो कंप्लीट करके बैठा अच्छा वो एकदम खाना पीना तो वो जो हम जो खाते हैं ये कहते हैं हाँ अभी वही खाता है लेकिन 3 साल तक तो जो मैंने बोला लोसुम 3 इयर्स वो 3 मंथ्स 3 वीक्स जो बोला ना वो एकदम कंप्लीट जंगल में जाके वो करता है मेडिटेशन अच्छा जहाँ पब्लिक कोई दिखाई भी नहीं दे वो उसमें कोई सिखाने वाला कोई ट्रेनर होता है एक होता है गुरु होता है सिर्फ गुरु और एक हेल्पर जो होता है हाँ वही होता है अच्छा बाकी का कोई देख भी नहीं वो लोग बाहर भी नहीं आ सकते 3 साल कितने के लिए अंदर भी नहीं अंदर फिक्स मेडिटेशन सिर्फ मेडिटेशन जंगल में ना हाँ जंगल में वो मतलब कहीं भी जंगल में कहीं भी लेकिन जंगल भी ऐसा होता है जो मोनेस्ट्री का जो मोनेस्ट्री के बेस होता है और जो गुरु होता है वो भी साथ में जाता है हाँ साथ में जाता है साथ में होता है गुरु भी गुरु का वही एरिया में ही रहता है गुरु और वो लोग सुबह शाम को वो जाके टीचिंग्स करते हैं टीचिंग्स करके सिखाते हैं कैसे मेडिटेशन करता है कौन से टाइम पे क्या करना पड़ता है वो लोग के 3 साल में ऐसे 2-3 लाख 15 लाख तक का वो लोग क्या करता है वो बहुत जो हम लोग को करता है ना एकदम प्रे करके अच्छा वो ऐसा करता है और बहुत सारे मंत्रस गुरु वो सब करता है मतलब कोई भी हो सकता है कोई भी नहीं ऐसे मंक जो लोग बुद्धिस्ट है वो लोग बुद्धिस्ट नहीं ऐसा नहीं जो भी कर सकते लेकिन क्राइटेरिया होता है कि वो कोई मोनेस्ट्री से बिलोंग करता है वो ज़्यादातर
मोनेस्ट्री में जैसे कि स्टूडेंट्स वगैरह होता है स्कूल जो करता है वैसे ही मोनेस्ट्री में भी मंक्स जो है पहले स्टूडेंट होता है अच्छा अच्छा वही वो करता है इसका कोई एज का लिमिट होता है क्या नहीं एकदम कोई भी एज में कर सकता है वो सब अपना ऊपर है ठीक है दा जा मंक होनोना लोगोफोर नै बिसोरबायदि आरोना दा बिनि बारै सोंदों आङो माबायदिया मंक जानो हायो बिनि बिसय खिन्थादों आरोखि मंकनि माबाया ओरैबायदिनो 3 बोसोर 3 मास 3 सप्ता 3 दिन आरोना हाग्रायाव थांनानै बिसोरो ट्रेनिं जायो आरो बिसोरनिया ओमफ्रायहाय बिनिफ्राय फैफिननानै बिसोर नै बेफोरबायदि मा होनो मनेस्ट्रियाव थाफैयो आरोखि बिसोरो फुरा प्रेयारजों नांथाबनानै थायो बिसोरो हाग्राबारियावहाय ओमफ्राय बिसोरखौहाय जाया ट्रेनिं होगोन माने ट्रेनार होनदों आरो गुरु फोरोंगिरि सासे गुरु थांफायो आरो बिसोरजोंहाय बेबायदिनो लोगोफोर आं नै दा मोनसे खनायाव दंफैयो दै थाखोमानानै बायदि जायगाया बेहाय नै ब्रादार जाजों दङ जों मा नायदों दा मोनसे आर्चारि टुर्नामेन्ट कम्पिटिसन जागासिनो दं बिसोरनिया हो बेनिफ्रायनो गावहरदोंमोन बैथिंहाय फारसेथिंहाय दा नै ओरै गावगासिनो ओरैनिफ्राय बेखौ नोंसिनि देखायगासिनो दं मानिफ्राय गावहरदों बै नुहुरदों नै नुहुरलायलांनाय नङालै बै गोजानावसो खावनै बे गोजा न'आ बेनिफ्राय गावहरगासिनो दङ दै what a target टारगेटआ याल'सोमोन खिन्थु नै थिगाव नांदों होमब्लाबो बिदि जादों बियो नै गावगासिनो नै गावगासिनो दं नायदो दे Wow. Nice shot. Oh. Good shot. Bây giờ lên mình thiếu nó không? Đi cái đồ như này. Wow. Nào không khali, cái chỗ này không hợp được đâu. Đó này đây là lực hút cái gọc nó sẽ được. Cái chuyện này. सिक्किम का मॉडल है ये ला ये बंदा है मॉडल सिक्किम में मॉडल नहीं है ये पर सिक्किम में गावस नहीं Yeah, he's a junior rider, you know. I know you, bro. आप राइडर कैसे मारेगा ओए We are going to Gidingjwbai. Thank you, brother Abu, for the rotor boat with my army. जोंनि रायजोनि brother ना बेबायदिनो लोगोफोर खुनु जाथि खुरमा न'नि बेफोरजों खोथा गैया आरोना नों खेबसे लोगो मोनबाय लोगो जालायबाय खोथा बाथ्रा रायलायबायब्ला बे थाबाय बियो बेबायदि आरो बिसोरजोंलाय मा दं जेबो गैयाना मा सोमोन्दो दं जों बे ओरै सालायबायनो सोलोंनाय खिन्थु ओरैबायदि टाइट जायो होनना जोंनिया जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि नोजोरजों नायो जास्ट ओरै बाइक सालायग्लुंनाय मानाय बेबायदिल' सानो आरोखि राइडिं कमिउनिटियावहाय खिन्थु बिदि नंजोबा लोगोफोर जों माने बेबायदि गोबां जायगायाव एक्सप्लर खालामनो हमनानै ला गावनि हारि एबा हारिनि सिनायथिखौबो जों नोंखौहाय शेयार खालामलायनो हायो आरो गोबां गोदान एक्सपिरियेन्स मोनगोन नोङो खेबसे राइड बेबायदि इभेन्टफ्राव ओंखारनोब्ला
थिगानो आंबो थाङा नङा गोबां इभेन्टआव थांबाय दिनैसिमावहाय थांबाय थागोन उनावहाय नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो बेबायदिनो आं मोजां भिडिअसखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो अरायबो माने जेब्लायबो ट्राइ खालामबाय थागोन आरो आपको घूमने कार से या बाइक से मतलब कौन सा ज़्यादा अच्छा लगता है बाइक से बाइक से बाइक से खोनाबाय दा बाइक से मोजां मोनो नै बाइक से मजा आता है कार से तो क्या बोलेगा कार से तो क्या है ये सिर्फ बस कंफर्ट के लिए अगर बाहर घूमना है तो बाइक ही सही है ना बाइक ही सही है गाड़ी कहीं भी जाओ बाइक से कहीं भी जाओ बाइक से कोई बाउंड्री नहीं होता है राइडिंग में मैं ऐसा होता है जब इवेंट में निकलता है मतलब कब घर वापस आएगा ऐसा कुछ डेट ऐसा कुछ फिक्स नहीं होता है मेरा वो तो है बाइक लेके घूमने का मजा ही वही है कभी ऐसे जाएगा मतलब मान लो इवेंट दो दिन का है ये 2 दिन इवेंट खत्म होने के बाद घर वापस आएगा ये कभी भी नहीं होता है मेरा वो नहीं हो रहा है वो तो होना भी नहीं चाहिए निकलने में क्या है 2 दिन 3 दिन पहले ही निकलता है 2 दिन के इवेंट में जाने कम से कम 1 वीक तो हो जाता है 1 वीक तो ऐसे हो जाता है बेनो लोगोने एमजी मार्गा जोंफे सफैबाय दा गारिखौ पार्किंआव दोननानै बेरायगोन बाटो माथि पार्किङ राखेर आउनुहोस् वो नहीं दिखा होइन नहीं दिखा वो नहीं दिखा नहीं ये मानसिखौनो लोगोआव फैदों ना अरे हेलो दोनों मुझे सरप्राइज दे रहे हैं इधर आ गया था उधर वापस आ गया सो कल लोग हुए ना आपके साथ नहीं हाँ आपके साथ नहीं अच्छा अच्छा मैंने सोचा आपके साथ ही है नहीं अच्छा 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 कितना गंदा सोच है गाना सोच नहीं जैसे कि वो खुद का ऐसा बैठा है ना मेरे साथ होता तो मैं थोड़ी ना मोबाइल लेके बैठता बाइक मारते हैं ना तो हड्डी लगना चाहिए अच्छा मैं समझाता हूँ अभी अपना भाषा में जादला बायना फैबाय लोगोफोर गोजौआवहाय मा जाखो फाथा मोनाखिसै माबा अमा हारा बायदिसिना अरलाबायबाय ओमफ्राय मैसो जाना फैबाय दा नै बिसोर दङ अरे हिंदी भी बोलो नहीं आपको अभी और वापस बोडोलैंड जाऊंगा ना हाँ हाँ कल जाएगा कौन में हाँ मैं आएगा अभी नहीं जाएगा कल चले कल यक्षम चलो तो यक्षम जा रहा हूँ मैं कल वापस आना है घर तपाईँ बाइक कहाँ रहेछ तपाईँ बाइक कहाँ रहेछ कहाँ ए माथि माथि पार्किङमा बिसोरजोंहाय लोगोफोर जो पराइदिउँ गाडी माथि नै होला गाडी माथि छ नि एन्जॉय खालामबाय बहुत मजा आया बहुत मजा आया दिवस भैया के साथ उसका पिंक हेलमेट भी है देखो पिंक हेलमेट वो भी बोलता अकेले है लेकिन दो हेलमेट लेके घूमते हैं कौन मैं बोलो क्या क्यों पता मैं बोलो क्यों बोलो रास्ता में कोई मिल जाए तो और पिंक कलर कौन पसंद होता है वो तो अंडरस्टूड है अभी भी बिजी है कल भी इतना बिजी था ना ये दुकान में बहुत बिजी था कल सीजन है ना अभी हाँ सीजन है इसलिए वो पहले वो बाद में आएगा पता है उसका पेट पहले आ जाएगा भैया पेट पहले आ रहा है आपका थोड़ा छोटा करो आज भी इतना बिजी है सीजन लगा होगा हामी चाहिँ इनभिजिबल मोडमा छ क्या सीजन लगा हुआ है तो नाम के लिए रख रहा है पैसे ना अच्छा लोगोफोर नोंसोरो आंनि ब्लग नायग्राफोर जायफ्रानो सिक्किमाव फैयोना नोंसोरो माने मा थाङोब्ला ओरैहाय गोजौआव सांगुलेक बायदिसिना बेरायनो थाङोब्ला ये विवेक भैया है बिनिया नैबेहाय दुकान दङ दुकान का नाम सिटी गिफ्ट सामने है सिटी गिफ्ट का नाम एक दुकान है नोंसोर बेहाय फैनानैहाय बे विवेक भैयाजोंहाय नोंसोर कन्टेक्ट खालामनो हागोन हि इज ए राइडार फ्रम दा बेजों कन्टेक्ट खालामनो हागोन आंनाव सोङोबा कन्टेक्ट खालामनो हागोन कि एडभान्स जुदि नोंसोरो मा होनो माबाखौहाय पासखौ बानायनोब्ला बे पासखौनो बानायजोबो सब नॉर्थ के लिए नॉर्थ इज बोथ सब ना लेकिन मेरे लिए एक बार मेरा चैनल भी बना दीजिए हो जाएगा आराम से हो जाएगा मेरा चैनल भी चैनल अच्छा ये बार रिक्वेस्ट कर रहा है मुझे
ये दिमाग भैया बार बार रिक्वेस्ट कर रहे हैं मुझे अपना चैनल को प्रमोट करने के लिए पहले तुम करो पहले चैनल तुमने सपोर्ट ही नहीं किया है आप बोल दीजिए ना मैं डिस्क्रिप्शन में दे देंगे DIWZ.write.with.me DIWZ.write.with.me ठीक है मैं डिस्क्रिप्शन में दे देंगे सब्सक्राइब करना है चैनल को राइडर भी है इज फ्रॉम युक्सम one of the hardcore member of कांचनजंगा मोटरसाइकेल क्लब ठीक है बिनि चैनलखौ सब्सक्राइब खालामना हो नोंसोरो सिक्किमनि जेसेबां मा होनो राइड बायदिसिनाखौ नुगोन आरो बिनि चैनेलाव बोल दिया ये बोलना था ना क्या बोला मेरा तो समझ में नहीं है अरे जाबाई बोलना जाबाई हाँ जाबाई ठीक है जाबाई मीन्स ठीक है हो गया या डन सुरभ सामान उनाव आरो मला माथो लांदा सुरभ गैया लोगोफोर दा नै दं माबासिमाव ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बे फोजोबनो सानखाबाय खिनो ओंखारनो हाले दखौनो खिनो ओंखारबायमोन आङो ओमफ्राय मा जाबाय फैदे गोदान गोदान मानसिफोर फैबाय थाबाय दा बिनि थाखायनो हायाखै आरो दा दिनैहाय ओरै गिदिंजोब्बाय थासि भिउ पइन्ट थांबाय ओमफ्राय एमजि मार्कआव एसे गिदिंबाय नोंथांमोना नुबोजोबखाबाय जागायनायनिफ्राय दासिमाव जायफ्रा जोबगासिनो नायदों स' नायनायनि थाखाय नोंथांखौ थेंक इउ होनना बुङो ओमफ्राय गाबोनहाय मा प्लान दं आं गुसुङै बुंनो गाबोनहाय आं न'आव थांफिनगोन ओमफ्राय न'आव थांनो ओरैबायदि आरो आं डाइरेक्ट न'आव थांगौमोन ओमफ्राय जोंनि सासे भारादार दंमोनलाय ब्रादार नबिन तामाम बे माललिनि बियो पुलिस बियो ASI लास्ट टाइम आं बेखौ मिटख्लामना थांदोंमोन ओमफ्राय आरोबाव नै गाबोन थांफिन आं फन खालामबाय बे दहायहाय गाबोन मोनसे जायगायाव लांगोन बे आंखौहाय ओमफ्राय जायगाया मोजां नोंथांमोनाव नुगोन बेखौ गाबोननि ब्लगावहाय नेनानै था गाबोन एसे बेरायनानैहाय न'आव थांगोन आरो आं स' लोगोफोर बिदिब्ला देरि खालामब्ला आंबो खिनो ओंखारनाया बारा जाबाय नै आखानोसै दायो थोलिनावनो नायनायनि थाखाय थेंक इउ स' स्टे सेफ टेक केयार सी यू इन द नेक्स्ट ब्लग एभरिवान